आंनि माने मिउजिक लाइफनि साबसिन लोगो बिथां अमर बर' जोङो फैलायबाय सानजों नै मावनोसैलाय जागायनोसैलाय खामानिखौ गोजोन फुंबिलिनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बयनिसिमबो बावहरबाय रायजोफोर आं फुंजा मुसाहारि दिनै आङो मोनसे प्रजेक्टनि थाखाय नै टंलायाव दंफैयो बिथां अमर बर'नि स्टुडिअ'आव दा खाथियावनो दं आङो दायो नै फुंनि माने फिथा जानो नागिरदों आङो फिथा जाग्रो नागिरदों बेखौ जाखांनानै स्टुडिअ हाबनोसै माने एसे ब्रेकफास्ट आरो जेनेबा फुंनि रेजेंगा जानाय दा प्रजेक्टआ जाहैबाय जोंहा रुबि फंबायनि आरएन फिल्म प्रडाक्शननि टुइशाम पार्ट 2 सिगां पार्ट 1 ओंखारखांबाय दा बे पार्ट 2 नि मेथाइखौनो बेयाव टेक खालामनो फैदों मेथाइआ गासै दोंनै आरो बिदिनो मा होनो बेकग्राउन्ड हामिं दङ बायदि बायदि दा बेखौ दिनै आं मावनो थाखाय फैदों टंलायाव नोंथांमोनाबो नायलांफाबाय थाबानो जाबाय गोथाव जादों फिथाया लाल साहा एकदम हाइजें होलायनाय एकदम सिनि गैयि बिराद बरिया जादों एकदम गाराङाव ज्रोम स्रां मोनलायो आरो एकदम औ बिराद मोजां जादों बरिया जादों दाथ' ओरै बे जाहैबाय नै टंला कलेज टंला सेनियर कलेज बियो नै बिनिफ्राय बे जाबाय नै टंला माने कलेज सारियालि बियो नै दा बिनिफ्राय ससे थांब्लानो माने नांजाबनायावनो आरो अमर बिथांनि स्टुडिअ बेयाव नैबाव बेखौ फैफेरबाय थाग्राबाथ' मिथिखायो नाथाय जायफ्रा फैफेराखै बिथांमोननि थाखाय बे भिडिअखौ आं होनाय जादों दा हरैहाय नै ओरै आगदाथिंजाय मा होनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख' दङ नै ओमफ्राय नै गाबोनथ' शिबरात्रि जाहैबाय नालाय दा शिबरात्रिनि थाखाय नै फिथाइ सामथाइ फानदों बिथांमोना नै गाबोननि बे आरो दा नैबे कम्पाउन्डआबो गासिबो अमर बिथांनि गोजा बे दखानफ्रा गासिबो कम्पाउन्डआ बे गासिबो अमरनि गोजा बेफोरो बाजाराबो दा बिदि आरो दा नैबेजों ओरै आं हाबलांसै नायनानै ला नै फाख्रि दंफां फांसे दङ बेवहाय बे दा ओरै हाबलांसै नै এইটো কি শিৱৰাত্ৰিৰ কাৰণে ন হয় ঠিকে আছে नै हाबबोबाय आं नैबेजों बे गलि फिसा दङ बेयाव हाबबाय नै स्टुडिअ हाबबाय आङो दा नै स्टुडिअ माने मेसिना सोलिगासिनो दं बेयाव चाइनानि नै बाजार जों दसे उनाव गाइड होसिगोन नोंथांमोना नायलांबाय था बेयाव हाबफैबाय नै अमर बिथाङा ओंखाम जादोंनो दा ओंखाम जाग्रोना लाथोंसै बिनि उनाव फ्रेस जों मावबाय थानोसै आंबो रिफ्रेस खालामखांखाबाय दा बाथ्राया जाहैबाय रुबि फंबाया एबार प्रजेक्टखौ खोब गिदिर लादों बिथाङा प्रजेक्ट खालामनाया गोबाव जाबाय 5 बोसोरनि उनाव नैबे फार्स्ट प्रजेक्ट जागोन फंबायनि दा बिथाङा खोब खरसा खालामदों दाबो गुवाहाटीयाव दंहैयो बायदि बायला बिदिनो शुटिंआव नांगौ बायदि बायला बुस्थुफोरखौ दिनै लायनो थांदों बिथांमोना दा 2 बाजिसोआव सफैफिनगोन बेवहाय बिनिफ्राय दिनै बे थांनाय बारनि पार्ट 1 नि जिथु टुइशाम मेथाइ बे टुइशामखौनो बेवहाय दिनै रिटेक लानाय जागोन वर्डिंफ्रा दानि जिथु काहिनी स्टोरी बे स्टोरीजों गोरोबनाय खालामफिननांगौ जाबाय नाथाय टिउनआ बेनो थागोन आरो मिउजिकआ खोब मोजां जागोन आपग्रेड जागोन सिगांनि माखासे टनफोरखौ जों एसे सोलायनानै बेवहाय जों पान्च खालामदेरना होनाय जागोन ड्रामफ्रा पान्च खालामनाय जागोन तारमाने मोजांसिन जानांगौ बायदि आं नुहुरदों आरो माने दानि जिथु मडार्नाइजिम जिथु मिउजिक सिस्टेम बेजों जों खारफालांनो नागिरदों दा नोंथांमोननोबो आं दिन्थिलांबाय थागोन हानायखिनियाव दिनै जोङो जागायसिगोन दसे उनाव नैबे जाहैबाय रश्मि बसुमतारी जोंनि गहपुरनि
सासे जाखांफुनाय फिमेल आर्टिस्ट बिथाङाबो बेयाव खनगोन Twisham Part 2 नि जितु माने मुहुरत बेयो फैगौ 11 अक्ट'आव जागोन दिनै 7 अक्ट' दिनै आरो बारा गैला 3 दिननि उनावहाय मुहुरतआ जागायगोन आर्टिस्टफोरखौ गोबां लादों बिथांमोना प्रफेशनेल आर्टिस्ट एक्टर हिसाबैथ' रबि फंबाया गावनो थाबाय बिनि उनाव गावनि बिनानाव साब्रै दङ बे थैसामाव दा थैसामाव आंनि खोनानायाव बिथाङा जोंहा बाक्सानि लिना आरो चिरांनि नामा मनालिसाया एक्जेक्टलि आं माने बुंजोबनो रोंनाय नङा जिखुनु मनालिसा देग्लाय बिथाङा बेस्ट एक्ट्रेस मोनदों बेखौबो लादों होननाय खोनादों आं आरो गेमस्रि बिनानाव गेमस्रि दं दा बेनिफ्राय आरो इसाखौबोथ' नोंथांमोना मिथिखायो बिथां रबि फंबायनिनो दा अर्धांगिनि जेनेबा सिगाङावबो बिथाङा बिनानाव पार्टखौनो खालामदोंमोन आरो सिगांनि जितु थैसाम पार्ट 1 नि मेन एक्ट्रेसमोन जाय रबि फंबायनि माने अर्धांगिनि बियो जोंहा रिजु बिनानावमोन दा रिजुखौ देग्लाय लानाय जायाखिसै खोमा जियानो जा माने देग्लायनियाबो सिगांनिफ्राय साबसिन जागोन होननानै आं सानदों आरो दा रायजोफोरनि अनसायनाय मोनगोनखौ आङो जोबोद आसा खालामदों गौपुरबासि हिसाबै दा नोंथांमोननो जागायजेननायनिफ्राय जोबजासिम मा जाखो आरो माब्ला रिलिज जागोन बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोना नायलांफाबाय थाबानो जाबाय आंनि माने मिउजिक लाइफनि साबसिन लोगो बिथां अमर बर' जोङो फैलायबाय सानजों नै मावनोसैलाय जागायनोसैलाय खामानिखौ थैसाम 2 नि खामानि दा जोंनि लाइफआव ओरैबायदि आरो रायजोफोर दिनैसिम जों 20 बोसोर केरियाराव बिथांजों आंजों कुनु खुथिनाथि बा माबा मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं जालायनाय गैफेरा माने जोंनि मिउजिक लाइफआव खायसे बहुत खोनायो नाथाय जोंनि लाइफआव दिनैसिम बिदि जेबो जाफेराखै दा इसोरनाव आरज गाबो जे बेबायदि सोमोन्दोआ माने थैजासिम जाहाथे थायो खावलायबाय दा जोङो नैबे थैसाम 2 खौ मावनो जों आवगायबाय आरो नै जागायबाय जों दिनै नोंथांमोना नायलांबाय था लासै नोंथांमोननोबो दिन्थिलांबाय थागोन itu ঠিক আছে না দে ho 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 सिगांनि पुराना मिउजिकखौनो जोङो रिमेकिं खालामफिनदों दायो माने टनफोरखौ एसे सोलायनानै एसे साबसिन बानायनो नाजादों दा बेसेबां साबसिन जायो जों नाजालांबाय थागोन उनाव नोंथांमोना खोनानो मोनगोन बेखौ माने दानि टनफ्रा एसे माने साबसिननिफ्राय साबसिन क्वालिटि जालाङोथ' ओंखायनो बेखौ जोङो दा गोदानै माबा मोनसे बेलेग सुरजों माने बानायनो हायो नामा बेखौ जों नायबाय थादों मिउजिकखौ जोंनि अमर बिथांजों आंजों नोंसोरांनि दुखु दाहा नेवसिनानै खन्दो मेथाइ गोदै रंजानाय समाव दिनै दुखु दाहा नेवसिनानै
Thank you.